ओइ दाउला नोंसोर आंनि भिडिअखौ एफा रस्ट खालामदों दाउला लोदै बेगर मा एसे रस्ट खालामबाय दं आंनि भिडिअखौ अ साला आं भिडिअ बानायबाय जहरा गुन्दा आं भिडिअ बानायबाय जहरा गुन्दा आरे गाइखेर बेसेनि नांगौ गाइखेर एकदम माने मा गाइखेरनि एभेलेबेल माने खालि केजि 20 ताकाल' लिटार 20 ताकाल' आं दिनै फेक्टरि खुलिनानै दोनदों आङो मिल्क फेक्टरि आं खुलिनानै दोनदों आङो बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर जेन नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ नोंथांमोननि थाखाय मोनसे मिनिथावनाबो जाथाय जागोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय सासे गुन्दा बा दाउला सासे सुबुङाहाय सासे 10 लिटार बा 20 लिटार बेफोरबायदि गाइखेर फानग्रा बेफारि बा बेफोरबायदि होननानै दिनै ससियेल मिडियाआव बेफोरबायदि भिडिअआहाय भाइरेल जादों लोगोफोर नङाब्ला लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां सोरबायदिया 10 लिटार गाइखेर फानो आरो सोरबायदियाहाय दाउला बा गुन्दा आरोना लोगोफोरथ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो मोनथिलांगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय ओइ दाउला नोंसोर आंनि भिडिअखौ एफा रस्ट खालामदों दाउला लोदै बेगर मा एसे रस्ट खालामबाय दं आंनि भिडिअखौ अ साला आं भिडिअ बानायबाय जहरा गुन्दा आं भिडिअ बानायबाय जहरा गुन्दा आरे गाइखेर बेसेनि नांगौ गाइखेर एकदम माने मा गाइखेरनि एभेलेबेल माने खालि केजि 20 ताकाल' लिटार 20 ताकाल' आं दिनै फेक्टरि खुलिनानै दोनदों आङो मिल्क फेक्टरि आं खुलिनानै दोनदों आङो पुरा जेसेबां नांगौ गाइखेर लांनो हागोन ओइ समाव फ्रियावबो ओरैसो गोलैलाबायनानै थायो खालि केजि बारा नङा खालि 20 ताकाल' गाइखेर सोर नांगौ एभेलेबेल गाइखेर एभेलेबेल सोर नांगौ एभेलेबेल ओमफ्राय दा आङो बेफोरबायदि भिडिअ बानायनायखाय आङो जाबाय गुन्दा दाउला आं गुन्दा दाउला खिन्थु जोंहा आदै मोना जे मुलि जे फानगासिनो हाइब्रिद जानायनि देरनाय बिखौबा पुरा फेक्टरि बानायनो थाखाय आसामनि हिनजावफोरनोहाय जे फानगासिनो जे पुरा फेक्टरि बानायनो थाखाय मिल्क फेक्टरि गाइखेर फेक्टरि बानायनो थाखाय इसोरनाहाय जेबो मा गोरोन्थि एबा मा इसोरनाहाय माने गोरोन्थि माने मा इसोरनाहाय माने जेबो जायाखै इसोरनाहाय माने मुलि फाननायाहाय जेबो जायाखै आरो हिनजावफ्रा एप्लाइ खालामना लानायाहाय एकदम फेक्टरिखौहाय बेसेबा गिदिर एरिया कमसे कम 20-30 बिगा जमिन हा नांगोन बे मिल्क फेक्टरिखौ बसायनो थाखाय खिन्थु मा इसोरो दा इखौहाय बानायबाय थानायखाय एबा एप्लाइ खालामबाय थानायखाय मुलिखौ फुनबाय थानायखाय बिसोरो जेबो जायाखै दा आलुआहाय बिसोरखौहाय बुंनायनि थाखाय आलुआहाय दाय जादों आलुआहाय दाय जादों खिन्थु जोंहा आदै मादै मोना जे मुलि जे फानगासिनो बे मुलियानो जाहैबाय मा देरनायनि एबा बे गाइखेर फेक्टरिखौ गिदिर बानायनायनि बे गाइखेर फेक्टरिखौ गिदिर बानायनाय ओमफ्राय बे बुस्थुआ बे कम्पानियाहाय माने देरनायनि आरो बेसेबा गिदिर कम्पानिखौ जानायनि माने आदै मादै मोना दा पुरा मुलि फानगासिनो दा जोंहा नैबे आदैनावबो सफैबाय बे मुलियाहाय दा गोबां माने बे कम्पानिनि मालिकफ्राहाय एबा बे कम्पानिफ्राहाय दा बेखौहाय अर्डार खालामसिगोन बे मुलिखौ माने मा फुननानै एबा बे मुलिखौहाय माने बानायनानै दा पुरा कम्पानि 20 बिगा 30 बिगा 40 बिगा मा पुरा माने हायावहाय बे कम्पानिखौ गायसनसिगोन आरो बिराद मोजां बयबो कम्पानि खालामजोबनांगौ बयबो मिल्क फेक्टरि खालामजोबनांगौ जेसेबांबो आसामाव जे हिनजावफोर दङ बयबो मिल्क फेक्टरि खालामनांगौ पुरा सानै साथामनाथ' जाखाबाय फेक्टरिया आरो नांबावगौ बिसोरजों जाबावनाय नङा आरो नांबावगौ मानसिनिफ्राय मिल्क फेक्टरियासो बांसिन गिदिर जानांगौ मानसियाहाय जेसेबां गिदिर बिनिफ्रायहाय मिल्क फेक्टरिया बांसिन गिदिर जानांगौ आरो मादैमोन बिराद मोजां खामानि आइ लाइक इट आवगायबाय था मिल्क फेक्टरिया बेसेबा गिदिर जानांगौ बिराद मोजां जेबो खोथा गैया मिल्क फेक्टरिखौ बानाय दा ओमफ्राय दा गोबां दा बे मिल्क फेक्टरि बानायनो थाखाय गोबां मुलि फानगासिनो जोंहा सम्पा मादैयाबो जा बे मुलिखौहाय फानो सम्पा मादैया आलफ्रिदाबो फानो दा गोबां फानो ओमफ्राय जोंहा दा अरन्जय बिथांना मा नाम मोनथाय अरन्जय ना माबा नाम मोनलै अरन्जय ना माबा नाममोन दा बिथांनावबो मुलिया सफैबाय बायला बायदो मिल्क फेक्टरि खालामनांगौ जेसेबांबो मिल्क फेक्टरि ओंखाम जायालै आंथ'
ओंखाम सोंखाम जाया आंथ' खालि मिल्क आं खालि गाइखेरल' लोंनानै थागोन आंथ' एबारनिफ्राय आं माने बायनानै लोंहैगोन आरो आङो बाराथ' दा कम्पानियाथ' बुरजा जाबाथ' बारा दामबो जानाय नङा 10 थाखा 20 थाखाल' जागोन बे लिटारावहाय आरो थाजिमबो जागोन तागाबो जागोन बोलोबो मोनगोन बिराद मोजां आइ लाइक इट एबारनिफ्राय ओंखाम सोंखाम माइ साइ गायनांलालै बड'लेण्डआवहाय माइ साइ गायनांला गाइखेरनि फेक्टरि बानायनांगौ मिल्क फेक्टरि मिल्क फेक्टरि आरो दुधु फेक्टरि बानायनांगौ जोङो मिल्क फेक्टरि माने लोंनांगौ आरो ना मिल्क फेक्टरिया बांसिन ओंखामनिफ्रायबो बांसिन गोहो मोनो आरो थाजिम मोनो आरो जिम खालामग्राफोरनि थाखाय बांसिन मोजां जागोन जायबा मिल्क फेक्टरि दा बे जिम खालामग्राफोरनिफ्राय बिराद मोजां जागोन पुरा बड'लेण्डनि पुरा खालामजोब मिल्क फेक्टरिल' खालामजोबनांगौ मिल्क फेक्टरि एभेलेबेल फैसा एभेलेबेल पुरा एबारथ' खालि बडि बिल्डारल' जाजोबसिगोन खोमादांलै बडि बिल्डार माने बडिल' जाजोबसिगोन खोमादां एबारबालाय बड'लेण्डनि सेंग्राफोरा एबार हामख्रां नुनाया नंला खोमा बे फाथै सेना बायदि नुनाया नंला खोमा एबारथ' खालि ओरै जाल' बडि जनसिना ब्रकलेसनार टाइपनि बेफोरबायदि जाजोबसिगोन बर'फ्राबो बिराद मोजां आरो मादैमोन भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय माबोरै जाथाया जालांखो आरो सोरबायदि सुबुङाहाय गुन्दा बिथांमोननि राव आबो लेंगुवेजआबो दि ओरैबायदि नङाब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव सोरबायदि सुबुङाहाय फोथायगोन नों मोजां ना आं मोजां ना बै मोजां बेफोरबायदि बाथ्राखौ आरोना लोगोफोर गावखौनो मोजां मोनजानो लुबैदोंब्ला माने गावजोंनो बयजोंबो सिनायजानो लुबैदोंब्ला नैफोरबायदि रावखौहाय बिथांमोनाबो खालामनो नाङा बा बुंनो नाङा आरोना लोगोफोर जियानो जा आं नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोनायाव नोंथांमोना गोबाङानो गाज्रि मोननो हागौ सोरबाया नायनो मोजां मोननो हागौ आरोना लोगोफोर बेनि गेजेराव आं जायफ्रानोखि गाज्रि मोनदों बिथांमोननि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय नैफोरबायदि भिडिअखौ आं लाबोनायनि थाखाय जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय भिडिअखौहाय गोलाव खालामलिया बाथ्राखौ पेक बुखिनानै नङाब्ला लोगोफोर जियानो जा नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेफोरबायदि भिडिअखौहाय नोंथांमोननि सेराव नुबाय थागोन होननानै नोंथांमोना आसा खालामदोंबा बे आंनि बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे गिबियावनो नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैग्रोयो आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय